खिथुखौ होदो वाव लोगोफोर नै माय स' लोगोफोर गुड मर्निं स' दिनै आं मोनसे जायगायाव दं आरो नै खराइजों आं सानफ्रोमबो थायो माने आंनि नङा लोगोफोर इन्ट्रेस्टआव आं बेखौ नायबाय थायो आरो मालाबा फुङाव ओमफ्राय दा आं नोंथांमोननि जायगायाव देखायनो दे लोगोफोर खराइ देखायनो दे नाय ना नै लोगोफोर खराइ नायबा खराइनि लोगोफोर खराइ नै वा नुदों दा लोगोफोर खराइ नै ओइ नै खराइ नै स' लोगोफोर दिस इज हर्स खराइ लकेल खराइ लोगोफोर नायनोबा नै वाव लकेल खराइ लोगोफोर नै लकेल खराइ गांसो जागासिनो दं नै लोगोफोर लकेल खराइ नै लोगोफोर नायनोबा गांसो जागासिनो दं लोगोफोर नै गांसो वाव जा समायना ना खराइ मोजाङै नायनोबा नै जा मोजां लोगोफोर खराइ नै जा समायना नुदों दा लोगोफोर दिनै लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव खराइ देखायदों खराइ लोगोफोर खराइ नै जा समायना नै लोगोफोर गांसो जागासिनो दं खराइ नै लोगोफोर नै लोगोफोर खराइ नै लान्जायखौ नाय लोगोफोर लान्जाय वाव नैबे खराइखौ सानफ्रोमबो एगारना होयो आरो मालिकआ स' आंथ' हनार नङा जाबाय स' बिराद मोजां आरो आं नायबाय थायो फुङाव लोगोफोर नै नोंथांमोननि गेजेराव दिनै आं खराइ देखायदों लोगोफोर खराइ नै लोगोफोर नाय जि समायना नै लोगोफोर नाय वाव खराइ लोगोफोर खराइ वाव नै लोगोफोर नाय वाव जि समायना लोगोफोर नै नै लोगोफोर नै खराइ लोगोफोर खराइ खिथुखौ होदो लोगोफोर खिथुखौ होदो नै वाव लोगोफोर नै माय गड नै लोगोफोर लान्जाय नै लोगोफोर नोंथांमोना नायगासिनो दंबा खराइनि थाबायनाय लान्जाय सिबनाय गांसो जानाय नै लोगोफोर नै लोगोफोर नै गांसो जागासिनो दं नै लोगोफोर नाय वाव नै लोगोफोर नै वाव नै लोगोफोर नै जेबो खालामा लोगोफोर इयो